जतन फुंगाहाम दिनै जों खायसे इमारजेन्सि प्रेस मिट खालामनानै नांखा अबंखा जों मिया 17 तारिख अगस्त 2020 जे सिनी रामचंद्रगढ़ कन्स्टिट्युएन्सीनि अंदर सिनी माराहादुक बाजार जे तिप्रामो थानिंगै सिनी पार्टी आईपीएफ तिनी बुमुंगै जे एलिगेशन जे पीएसओ एफआईआर खालामजाकमानि आबनि फिरंनि बिसिंथिन तिनी कक सानाय मियाव 17 तारिख अगस्त 2020 जों सारिक जराव आचमसा खबर मानखा आरो नाकि जों आबनिफ्राय खबर मानै जे अनंत देवर्मा मुंगै जे सिनी मोख्रा राशि हाय गोरोंथा जागाव दंमाया बुहां फांसाव दंमाया हाय जुदा जुदा बदल याकावै जे सामुंखलाय दंनाय मिया मारे हादुगो जे बसिनी बुमुंगै जे पार्टी आईपीएफ तिनी बुमुंगै सिनी एनसी देवर्मा सा तै सिनी जीएस मेबर कुमार सानि बुमुंगै जे तिप्रालेन फालसाखा अभाय हिनै बाजार पाटा सिरिगै साइ दंमानो जों मिया पायो फ्लेक्स बैनर सिनी राजानि फ्लेक्स बैनर जे सनामनानै थांखुरु नरक नुगै मानाना जों सिनी महाराजा वीर विक्रम किशोर मानिकनि 112 तम जन्म दिन पालायनायनि बागै सेलिब्रेट खालामनायनि बागै बैनर सनामनान थांखुरु आतमसा खबर मानमानि बागै जों फाइका फाइमानि यागला जों साइमानखा बार सिनी पार्टीनि मुंगै गावमा एलिगेशन खाइका सुरु मिया सिमिया बार न अबहायगे फाइ थांफाइजाक बार न अबहायगे एलिगेशन खालायफैका पार्टी आईपीएफ तिनी मुंगै ते कैसा सिनी खय वेस्ट डिविजन अंदरनि न जे सोहेल देवबर्मा ताहुक सोहेल देवबर्मा बसिनी बुमुंगै जे एलिगेशन खालायमानि अब बेलेखिना वाना मासिंसा तामनि बागै हिंकै जों ताबुकसुक पर्यन्त पुइलानि सिमे ताबुकसुक जरा जों केबो बाय बुलाइतक लायंनानि थांयाको तै केबनो बुरिना बुरिया अब बरक बाबा हायके बुलाइ दंहा अब जों कोनो साइमानिया फाइफनो जे सिनी ऊपर जे एलिगेशन खाइमानि जे वीर विक्रमनि बर्थडे बरक जे सेलिब्रेट खालायनानि बागै जे प्रिपारेशन कमिटी खानानि बागै जे बरक मारे हादोक फाइमानि आरो बरक जे कासुइ बो हिमाने अब सम्पूर्ण भाबे मिथ्या अब